Hello everyone, welcome to my YouTube channel. खुलुमबाय साफ्रोमखौबो आंनि गोदान YouTube चेनेलाव आङो दिनैहाय नोंथांमोननो गोबावनि उनाव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। आङो जे हाबानि सिगां आं गावनि गुवाहाटीयावहाय शपिं खालामनो थांदोंमोन। आङो नोंथांमोननो बेखौनो एसे भिडिअखौ देखायनो थाखाय लानानै फैबाय। अब्लालाय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। जोङो बासनिफ्राय ओंखारनानै जालुकबारियाव मोनफैबाय आरोना। जालुकबारियाव जोङो फार्स्टआवनो ओंखाम जाना लाग्रोनोसै होननानै जोङो ओंखामखौ जानानै लाग्रोबाय। बिनि उनाव जेसेबां हायो शपिं खालामनोसै होननानै जोङो फार्स्टआवनो उदैखौ फुरथि खालामनानै लाग्रोबाय आरो नङाबा उखैबाय थागोन ना, बेनिखायनो जों जाग्रोना लाबाय। बेनि उनाव जोङो ओंखामफोर जाखांनायनि उनाव जोङो फेन्सि बाजाराव थांबाय। फेन्सिनियाव बै मोनसे आलना मार्केट होननाय दङ ना, बे आलना मार्केटावबो जोङो गोबां सेन्देलफोर नायहैबाय। नाथाय आंनि जिथु पसन्द जादोंमोन, नाथाय आङो बेखौ मोनासै। आङो मानो होनोब्ला आंनि आथिङाव जानाय गैयामोन, बेनिखायनो आङो लानो हायासै आरोना। पसन्दलाय जादोंमोन आरो खिन्थु मोनासै ओमफ्राय। सेन्देलखौनो नागिरबाबो मोनासै। बेनिखायनो आंनिखौ बायथ'आलासिनो जोङो जोंहा बोराय जागोननि हाबायाव जिथु गाननो थाखाय कट, बेखौ जोङो नायहैग्रोबाय। जोङो कटखौबो गोबां दखानाव नायबाय, नाथाय मोनसेल' कटनि मल दङमोन। जोङो बेयाव नायहैनानै बेयावनो जोङो सेलेक्ट खालामबाय आरोना। नोंथांमोना नुखागोन हाबायाव जि कालारखौ गानगोन, नोंथांमोना नेनानै थादो। अब्लालाय कटखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव मा होनगोन, लंपेन्टआ एसे फिसा जादोंमोन। बिसोरो रेडि खालामनानै हरबाय। बेखौ जों रेडि खालामगौ माने बाहेरायाव जोंहा बोराया जे जुथाबो नांगौ, बेखौ जुथाफोरखौ जोङो नागिरबाय। नागिरै मोनबाय। फाइनालि गासैयावबो बोरायहा कमप्लिट जाबाय, नाथाय आंहा नागिरबाबो मोनाखै आरो आंनि थाखाय बाखि दंबावोसो। आंनि सेन्देलखौ नागिर जेरावबो मोनासै। बेनिखायनो जोङो लास्ट सिटि सेन्टारावनो नायहैस्रानोसै, जेबाबो लानोसै होननानै जोङो सिटि सेन्टारावहाय थांबाय। जोङो सेन्देलखौ फाइनालि मोनमारबाय। नाथाय आङो सेन्देल बायनायखौ नोंथांमोननो देखायबाय थायासै। नोंथांमोना आंनि सेन्देलखौ हाबायाव गाननायखौ नुखागोन। अब्लालाय नोंथांमोना आंनि सेन्देल गाननायखौ हाबायावनो नायदो। आंनि भिडिअखौ नेक्स्ट हाबानिखौ नेनानै थादो, नङा होनबा लोगोफोर? दिनैनि भिडिअखौ आं बेसेबां दोनथ'नाय जासिगोन। थेंक इउ स' माच फर वाचिं। लभ इउ गाइस, बाय बाय।